लोगोफोर नांगोल जांख्रा खालि माइ गायनाय दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन नांगोल जांख्रानि समाव माइ गायनाय बेयाव बोरै सोलियो मा नेमखान्थिफोर दं बेखौ नुनो मोनगोन रायजोफोर नायलांबाय था जोबजासिम नै दायो माइ गायगासिनो दङ खोथिया रानना होदों नै गामिनिनो मानसिफोर बिदिनो जमा लिंथुमनानै माइ गायदों आरो खोथिया रानना होदों खोथियाखौ माबायदि मेनेजमेन्ट खालामना रानना होयो गोजान खेबसन माने गायनायाव खस्थ' जायो दे मोजां जासिगोन गायनायाव अखा गैला बिसोरो नैबे सानैबो जानि बाजै गायनाय बादि नांलायदों बेहाय ना बेहाय बादि नांलायगासिनो दं बाजै सानैबो नायलांबाय था दाहाय हाब्रु फुनलांनाय माबा हाब्रु फुनलायलायनाय नुगोन गामिनि रायजो गामिनि मानसिफोर बिदिनो 6 बिगामोन 6 बिगायाव खेबसेयावनो 20 जनजोंनो हाजोबसिगोन बिराद स्पिड गायो गायबाय थाग्राखा नालाय गासिनाबो गायनाया खरा जाजोब्बाय आरो गोख्रै गायनो हाजोबबाय जमा बिदि गायलायबाय थायो मालाय गामिनि मानसिफ्रा नायदो लोगोफोर हाब्रु फुनलायनाय जांख्रायाव हाब्रु फुनलायगासिनो बेनो लासै नालाय हाब्रु फुननाया जागायजेनदों लास्ट दब्लायसे जोबसिगोनफ्राय हाब्रु फुनलायनाया bilang